भुटानाव थांनानै मेंनानै फैनानै दाउ लकेल जानोसै माखासे भाजा जानोसै माखासे जोगोनारजों जानोसै हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे फिन गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरबाय लोगोफोरजों दिनै भुटान थांनो नागिरदों आरो ना लोगो आं आदै साथामजों बाइकजों थांगोन आरो ओमफ्राय ससेनिफ्राय जोङो गारि लानानै थांगोन भुटान सिङाव ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो जों दा मोनफैबाय नै ट्राफिक जानानै दंजोबो गारिया लामायाव भुटान गेट मोनफैबाय जों फाइनालि ओरैबायदि खारलाबाय हाबबोबाय हाबबोबाय नङा सानानै जाबाय थादोंमोन जों गारिखौ चेन्ज खालामनानै फैबाय आरो लानानै आङो गारि हमनायखौ भिडिअ खालामबाय थानाय जायासै खमला लानो नागिरदों नै खमला बायबाय जानोसैलै Kadir hot. Jangan naik deh, jangan naik deh. Ayo nih. Thầy thăm làm phải lên. 야, 너 좀, 너를 좀. xong cái này ra. 누가? 야.
मोनफैफिनबाय जों थांफिनसिगोन खारहोफिनसिगोन दहाय खारहोदोंमोन उधर से जाओ ठीक है ये गेट वाला थांसिगोन बाय बाय नै जोंहा भुटानाव थांनानै मेंनानै फैनानै दाउ लकेल जानोसै माखासे भाजा जानोसै माखासे जोगोनारजों जानोसै दाउ बेदर संबाय दाउ बेदर जोंहा